दिनै दुलाराय बर' साहित्य सभा आरो दुलाराय एबसुनि थांनाय 4 जुनाव मिरु मावफुं मेल जथुम्मायाव थांखि आजावनाय बादियै दिनैनि सानाव क्लास 6 आव मेथ्स आरो साइन्सखौ इंराजि बिजोङै होनायखौ जों गनाया होननानै बा सरकारनि बिथोनखौ जों गनाया होननानै जि हाबाफारि लादों दिनैनि प्रटेस्ट बे दुलाराय बर' साहित्य सभा आरो दुलाराय एबसुनि बिथोन बायदियै दिनैनि बे हाबाफारिखौ जोंनि बलांगुरि प्राइमारि बड' साहित्य सभा आरो बलांगुरि इउनिट एबसुजों जयै लोगो नांनानै जोंबो जोंनि सिङाव थानाय फरायसालिफोराव बे गोसोम बेज गाननानै गभर्नमेन्टनि बिथोनखौ जों दिनै फालिनो हाया होननानै जेनोखि प्रस्ताब लादों बे प्रस्ताबखौ जोंबो दिनै मावफुंनाय हाबाफारियाव गथ'फोरखौ लानानै जों दिनैनि मिडियानि सिगाङाव दिन्थिफुंदों आरो फैगौ जेनोखि 15 जुनाव जानो गोनां बहायबो जोङो गाजा गोमजायै बाहागो लागोन। दा जोंनि बिजोंजोंनो फरायनो मोनथारनांगौ जिहेथु बे साबजेक्टखौ होनायाव लेखायानो गैया दासिमबो सफैनो हायाखै बा दासिमबो जों मोनाखै बा बर' बिजोंनि जा बा गुबुन बिजोङानो जा जोंदि मानिनो हाया इंराजि मिडियामखौ जों गावबागाव बिमानि रावजोंनो फरायगोन जों बेखौनो गनायगोन आरो जोंनि फरिखायानो फैबाय आनजादानो नै बावथारला 12 जुननिफ्राय जागोन जोंनिया इउनिट टेस्टफ्रा खिन्थु जोङो दा गोजाम बिजाबजोंनो फोरोंनानै जों गोजाम जोंनि बर' बिमानि रावजोंनो जोङो कुइसनफोरखौ सेटिं खालामनानै जों आनजादखौ लागोन। जोङो दुलाराय साहित्य सभा आरो दुलाराय एबसुनि जि बिथोन बेखौ जों मानिनानै जों दिनै हाबाफारिखौ जों मावफुंनो आवगायबाय बा मावफुंनाय जाबाय। गोजोन्थों। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन।